Hello friends, बरायबाय Bodo Info YouTube चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना गासैबो मोजां दङ। टी आर्मीनि एप्लाइ जागासिनो दङ अफिसार लेभेलाव नाथाय जोंहा गोबां नेगासिनो दङ जीडीआव गोबां जीडीआव नोंथांमोनाहाय नेगासिनो दङ आरो बे जीडी कनस्टेबल पोस्टआ फैया जोबोर गोबाव जाबाय बेखायनो फैनो गोनांसिमोन लकडाउन जानानै फैथ'वाखैमोन। बेखायनो पोस्टआ ओरैबायदि बुरजा दङ नोंथांमोना टी आर्मीयावहाय एबा टेरिटरियेल आर्मीयावहाय नोंथांमोना जइन जानो हागोन। दा बेयाव जइन जानोनो बेसेबां फरायनाय बैसो बेनिफ्राय हाइटखौ नांगौ जों डिटेल्सखौ लाना फैदों Bodo Info YouTube चेनेलाव जाय नोंथांमोना गोदान साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय। डिफेन्सनि अनगायैबो गुबुन गुबुन जबनि बागै नोंथांमोनाहाय सिभिल जबनि आपडेटखौहाय मोनबाय थानो हागोन आरो एडिआरइ फैनाय लोगो लोगो नोंथांमोनाहाय आपडेटखौ मोननो हागोन। दा बेखायनो जायफ्रानिकि इन्टारेस्टेड मोनो नोंथांमोना भिडिअ नायजोबदो A to Z डिटेल्सखौ मोनगोन। जायफ्रा गोदान स्टुडेन्ट्स आपकामिंआव टी आर्मीआव नोंथांमोनाहाय नेगासिनो दङ बेनिफ्राय साबसिना जाबाय इन्डियान आर्मीआव जायफ्रा बैसो गैला बेनिफ्राय फरायनो गोरोबासै अब्ला टी आर्मीआवहाय नोंथांमोना चान्सखौहाय लानो हायो। दा माबोरै चान्सखौ लागोन जों बेखौनो बेयाव कभार खालामगोन भिडिअनि गेजेरजों। दा जों फैबा अफिसियेल साइडआव बे जाबाय इन्डियान आर्मी बायदि बे टी आर्मीआबो अफिसियेल मोनसे साइड दङ। नोंथांमोना टेरिटरियेल आर्मी मोनदों बेयाव दायो रिसेन्टलि अफिसार लेभेलाव एप्लाइ जागासिनो दं। अफिसार लेभेलाव जायखिजाया डिग्री पासआनो नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामनो हायो। 18 इयार्सनिफ्राय 42 इयार्ससिम अफिसार लेभेलाव नोंथांमोना खालामनो हागोन जेबो पार्सेन्ट नाङा। दानिया जों बेखौ दोनथ'नानै फैबाय टी आर्मीनि जीडीआव। जीडी पोस्टआ गोबां रेजिमेन्टआव फैनो गोनां दङ। जीडी पोस्टआ गोबां रेजिमेन्टआव बेनिफ्राय आसाम रेजिमेन्टबो थायो गरखाबो थायो लोगोसे गोबां रोखोमनि रेजिमेन्ट थायो। नोंथांमोना जन वाइसआवसो नोंथांमोनाहाय रानिखौ खालामनांगौ। दा टी आर्मीयावहाय माखासे जन वाइसआवहाय बेखौ राननाय जायो। दा हमना ला नटिस होनोबा 3 हमना ला एग्जाम्पल बेबायदि गोग्लैयोबा जेब्ला नोंथांमोनखौ जन वाइसआव लेंहरगोन अब्ला हमना ला स्टेट वाइसआवहाय बा नोंथांमोना जन वाइसआव थांनानै रिलिखौ नोंथांमोनाहाय हैनांगौ। दानिया नोंथांमोना इन्टारभिउखौहाय माबोरै हैनांगौ बेनो जाबाय अफलाइन एबा अनलाइन एप्लाइ खालामनांगोन नामा। बे जाबाय नोंथांमोनाहाय मेक्सिमाम अफलाइनसो नोंथांमोना मोनदोंमोन सिगाङाव जुदि अनलाइन जाफेराखैमोन। दा लोगोफोर अनलाइनबो जानो हागौ एबार नाथाय 99% अफलाइनसो माने नोंथांमोना डाइरेक्ट जन वाइसआव थांनानै इन्टारभिउखौ हैनांगोन एबा रिलियाव नोंथांमोनाहाय थांनांगौ जायो। दानो जाबाय क्वालिफिकेसन। क्वालिफिकेसना बेसेबां नांगौ टी आर्मीयाव। दा टी आर्मी रायलायनो सिगां जों इन्डियान आर्मीखौ जों मेनसन खालामग्रोनांगोन मानोना गासैबो फ्राय गोरोबफ्रामो। इन्डियान आर्मीयाव जीडीआव नोंथांमोनाहाय एप्लाइ खालामबा बैसोआ 17 हाबनिफ्राय 17 हाबनिफ्राय जोंहा बेसेबां मोनो 23 नोंथांमोना बिसिम नोंथांमोनाहाय मोनो जीडीआव एन्ड बिनिफ्राय फरायनाय जाबाय। नोंथांमोननि फरायनाया जाहैबाय नोंथांमोना सेकेन्ड डिभिजन पास खालामनांगोन। माने मिनिमाम 45% नोंथांमोनाहाय थाथारनांगोन अब्लासो जीडीआव हायो एन्ड बिनिफ्राय गासैबो साबजेक्टआव 33 नोंथांमोनाहाय नाम्बार मोननांगौ अब्लासो इन्डियान आर्मीयाव जीडीआव हायो। दा बे गैयाबा बे गैयाबा नोङो मोनसे अपसन दङ बेनो जाबाय टी आर्मीयावहाय नोंथांमोनाहाय जइन जानो हागोन एबा साख्रि मावनो हायो। दा बाथ्राया जाबाय बिनि बैसो। बैसोआथ' ओरैबायदि मोजां नोंथांमोना 18 निफ्राय 42 इयार्ससिम टी आर्मीयाव जीडीआव नोंथांमोनाहाय साख्रिखौ मावनो हायो माने बिसिम दङबा नोंथांमोनाहाय जइन जानो हायो। एन्ड बिनिफ्राय नोंथांमोननि क्वालिफिकेसन बेसेबां पार्सेन्ट नांगौ। दा नोंथांमोना आं बुंखादों जे इन्डियान आर्मीजों मेक्सिमाम गोरोबफ्रामो अब्ला नोंथांमोना 10 पासआ नांथारगोन। 10 पास नांथारगोन बेनिफ्राय 45%आ नोंथांमोनाहाय नांगोन। नाथाय मोनसे कन्डिसन दङ बेनो जाबाय नोंथांमोना जुदि नोङो 10 पासल'बा नोङो 10 पासल'बा नोंनि पार्सेन्टआ 45%आ नांथारगोन। अब्लासो नोंथांमोना हागोन। जुदि नोंथांमोनाहाय हमना ला नैबे 45%आ गैया 10 पास लेभेलाव नाथाय नोंथाङा एचएस पास एबा हायार सेकेन्डारि पास अब्ला नोंथांमोना जेबो पार्सेन्ट नाङा डाइरेक्ट नोङो बे एचएसनि सार्टिफिकेटजों नोङो रानिंखौ खालामनो हायो बा इन्टारभिउ होनो हायो। गुबै बाथ्रा जाबाय जायनाखि एचएस पास नोंथांमोना जेबो पार्सेन्ट नाङा बेयाव रिलि होनो हागोन आरो जुदि एचएस पास नङा नोंथांमोना 10 पास खालामनानै 45%आ नांथारगोन अब्लासो बे टी आर्मीयावहाय नोंथांमोनाहाय रिलिखौ होनो हायो। दा फिजिकेल टेस्टआ फिजिकेल टेस्टआ नोंथांमोना हमना ला 76 हमना ला एन एक्सप्लेन खालामो नोंथांमोना 81 जाहैनांगोन एसटी हिसाबै एन्ड बेनिफ्राय दा रानिं होनोबा 1600 मिटार्स 1600 मिटार्सखौ नोंथांमोना खारनांगोन अनलि फर बियो मेल जायो। बेवहाय फिमेल थाया अनलि मेल जागोन एन्ड बेनिफ्राय नोंथांमोनाहाय टाइमा जाबाय नोंथांमोननि रेसिंनि टाइमा जाबाय 5 मिनिट 30 सेकेन्डनि गेजेराव हाबोबा नोङो 60 मार्क्स मोनगोन। नोंथांमोना 60 नाम्बार मोनगोन देन बेनिफ्राय नोंथांमोना मेक्सिमाम 5.40 सेकेन्डसिम नोंथांमोनाहाय चान्सखौ मोनगोन आरो बेयाव हाबोबा जास्ट 40 नाम्बार मोननाय जायो। दा इन्डियान आर्मीजों गासैबो सेमानो दङ बेखायनो नोंथांमोनाहाय गोबां दायो प्रेक्टिस दंखायो बेखायनो नैबे टी आर्मी फैनाय लोगो लोगो नोंथांमोना इन्टारभिउ होनांगोन आरो जेब्ला फिजिकेल टेस्टआ जोबगोन अब्ला नोंथांमोनखौहाय मेडिकेल टेस्ट एबा एमटी नोंथांमोनखौ नायगोन आरो बेयावबो क्लियार जायोबा नोंथांमोनखौहाय सर्ट एग्जाम लागोन। एग्जाम दङ रिटेन एग्जाम दङ अफलाइन जागोन आरो बेयाव पास जाबानो नोंथांमोनाहाय नैबे टी आर्मीयावहाय नोंथांमोनाहाय
जइन जानो हागोन स' बिनिफ्राय सेलारियाबो प्राइस एमाउन्ट दङ नोंथांमोननि सेलारिया जाहैबाय नोंथांमोनाहाय इण्डियान आर्मियाव जि मोनो बेनि फेसिलिटिसखौ नोंथांमोना टिए आर्मियावबो मोननो हागोन आरो ड्रेसाबो गासैबो सेमानो दङ स' नोंथांमोना स्क्रिनाव खारनाय नुबाय थाखादों देन बेयाव नोंथांमोना टिए आर्मियावहाय स' नोंथांमोनाहाय जइन जानो हागोन देन बिनिफ्राय माब्ला ओंखारगोन नटिफिकेसन दा माब्ला ओंखारगोन नटिफिकेसन बेनो जाबाय अफलाइनसो ओंखारो बेनिया मेक्सिमाम अके दा बेनि रिलिज जायोबा निउस पेपाराव नोंथांमोना मोननो हागोन आरो जेब्लानो मोनगोन आं नोंथांमोनजों शेयार खालामखागोन दा जायखिजाया जायफ्रानिकि क्राइटेरिया गोरोबबाय इण्डियान आर्मियाव नोंथांमोना गोरोबासै अब्ला टिए आर्मियावहाय नोंथांमोना खालामनो हागोन थ' जियानो लोगोफोर थांनाय बाराव 102 पस्टआ दंमोन नाथाय लकडाउननि थाखाय बेयो बन्द जादोंमोन आरो बे जाबाय नेक्स्टआव स' नोंथांमोना मोनखागोन बिनिफ्राय बांसिन नोंथांमोना मोनगोन आरो बिनि मेक्सिमाम चान्सआ जाबाय सनितपुर डिस्ट्रिक्टआव जानायनि चान्सआ दङ स' बेनोमोन दिनैनि माखासे टिए आर्मिनि माखासे डिटेल्स भिडिअ